सानदे निउसाव नुगासिनो जोंनि बर' मानसिफोर थानाय गुबुन हारिनिबो दङ नामाथाय आं बारा मोजां मिथिया मानो होनोबा आं गगा मोननानै पुरा लोमजानानै दङमोन मानो होनोबा दाख्लैसो मोनफैदों नालाय आङो गुबुन जायगानिफ्राय बेखायनो एसे वेदारा माने चेन्ज जानायनि थाखाय जेनेबा गुदुं गुसु बिदि थानायनि थाखाय बा दैफोरखौबो आङो चेन्ज खालामना लोंनायनि थाखाय जि हामा गगा मोनबायमोन भिडिअखौ बानायनो हायाखैमोन आङो मैयाबो भिडिअ होआखै ओमफ्राय दिनैहाय एसे मोजां मोनबाय गुवाहाटीयावहाय नै दा जोंना बिराद गाज्रियै थासारि जानानै दङ न' सिफाय जादों दा बेखौथ' जों फिसा फिलौ मानसिफ्राथ' बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाया अब्लाबो इसोरनियाव आरज गाबो जे नोंथांमोननि प्रब्लेमा थाबैनो सल्भ जायो आरो आंबो जा एसे हायो बिथांमोननो आङो अनसुंथाइ हैगोन आरो नोंथांमोना जुदि मिथियोबा आं जायगाखौ मिथियाखै गुवाहाटीबाबो गुवाहाटी सोहोराथ' बिराद गिदिर नालाय गुवाहाटीबाबो बबेखिनि जायगायाव नोंथांमोना मिथियोबा आरो नोंथां बे जायगानि जुदि सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय एड्रेसखौ आरो लोगोसे फन नाम्बारखौ खिथाहरबानो जाबाय आं जा एसे हायो हेल्प खालामगोन नोंथांमोनखौ आरो लोगोसे जोंनि हेल्प होनायजों नोंथांमोना सानसे बा साननैल'सो जानो हागोन बेजोंथ' सानफ्रोमबो जानो हाया आरो नोंथांमोना सार्भाइभ खालामना थानो थाखाय मा मोनसे हा नांगोन मोनसे थि हा नांगोन आरो बेजों लोगोसे थाग्रा न' नांगोन स' बेखौथ' जोङो होनो हानाय एसेबां गिदिर मानसि दङा अब्लाबो आङो सरकारखौ आरज गाबो जे नोंथांमोना बेखिनिखौ जोंनि हारिनिनो मानसि जिहेतु बिथांमोननि थाखाय थाग्रा जायगाखौ एकदमबारे जेसेबां थाब हायो प्रब्लेमनि सल्युशनखौ खालामना होबानो जाबाय आरो खुलुमबाय रायजो राजानिसिम आं मोनसे मिथिसार होनो नागिरदों नैबे जोंहा बाजै नै बियो आरो बाजैनि फिसाला बिसोरहा जेबो गैया आरो बिसोरनि गामिनि मुङा 6 नं दिपानजुलि बाजैया बे 6 नं दिपानजुलियाव हाबा जाहैदों राङापारा 6 नं दिपानजुलि राङापारायाव हाबा जाहैदों गथ'आ 5 बोसोरनि बियो दायो केन्सार बेमाराव गोलैदों बिनि थाखायनो जोङो रायजो राजानिसिम अनसुंथाइ लुबैदों रायजो राजाफ्रा अननानै जोंनो अनसुंथाइ होगोन होनना आं आसा खालामो आंनि बुंनाया बेखिनियावनो जोबगोन नुखाबाय भिडिअखौहाय जे सासे गथ'आ केन्सार जानानै दङ आरोना 5 इयार्सनि ओमफ्राय आंखौबो बुंहरनाय हिसाबै आं नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामना होबाय नंगौ फैसा थाखा गैयाबा मानसिया बिराद प्रब्लेमाव गोलैनांगौ जायो आरोना दा मा खालामनो जोंनि बर' हारिनि माने बांसिनानो बेबायदि निखावरिखा जेरावहाय बेफोरबायदिनो गोबां प्रब्लेम फेस खालामनो नांगौ जायो स' नोंथांमोना जाय बिथांमोना हायो एसे अनसुंथाइ हरनानै बे आमाइखौ फाहामनो हायो जाहाथे बे बाबुखौ फाहामनो हायो इन फिउचारावहाय मोजां जालांनो हायो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै बयखौबो नैबे जिथु एकाउन्ट नाम्बार होनाय बेयावहाय अनसुंथाइ जाखिनि हायो आरोना जायफोरा हाया बिथांमोना जास्ट प्रे खालामना होबानो जाबाय आरज खालामनानै होबानो जाबाय आरो जाय बिथांमोना हायो बा हाथावथाव बिथांमोना जा एसे हायो हरबानो जाबाय आरोना अननानै जुदि नोंथांमोननि गोसोआवहाय गाबखांनाय बा अननाय दङबा आरो आंबो जा एसे हायो आंबो हरगोन आरो लोगोसे दा सानदे निउसाव नुगासिनो जोंनि बर' मानसिफोर थानाय गुबुन हारिनिबो दङ नामाथाय आं बारा मोजां मिथिया मानो होनोबा आं गगा मोननानै पुरा लोमजानानै दङमोन मानो होनोबा दाख्लैसो मोनफैदों नालाय आङो गुबुन जायगानिफ्राय बेखायनो एसे वेदारा माने चेन्ज जानायनि थाखाय जेनेबा गुदुं गुसु बिदि थानायनि थाखाय बा दैफोरखौबो आङो चेन्ज खालामना लोंनायनि थाखाय जि हामा गगा मोनबायमोन भिडिअखौ बानायनो हायाखैमोन आङो मैयाबो भिडिअ होआखै ओमफ्राय दिनैहाय एसे मोजां मोनबाय मामाया मा होनो बेयो जाब्रां गुलमरिस बिदि माबा माबि होनानै साहा फुदुंनानै लोंहोदोंमोन आरो बेयावनो बिराद मोजां जादों दसेनो ओमफ्राय बेखौ बुंहरबाय नालाय बिराद दुखु मोनबाय आङो आरो न'आबो बिराद दुखियानो आरोना जाय बिथांमोना बुंहरदों आंखौ बिराद दुखियानो न'आवहा जेनेबा जानो थाखायल' हाजिरा मावनानै जाखिनि फैसा मोनो जानायावनो थांजोबो जेनेबा सिकित्सा खालामनायावहाय बिराद फैसा नांगौ नालाय बेखायनो आं बयखौबो रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना जा एसे हायो हरबानो जाबाय आरो लोगोसे गुवाहाटीयावहाय नै दा जोंना बिराद गाज्रियै थासारि जानानै दङ न' सिफाय जादों दा बेखौथ' जों फिसा फिलौ मानसिफ्राथ' बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाया अब्लाबो इसोरनियाव आरज गाबो जे नोंथांमोननि प्रब्लेमा थाबैनो सल्भ जायो आरो माने मा होनो मानसिया सानसे जानो मोनाबाबो जेबो नङा खिन्थु गावनि न'खौ सिफाय जानायनि दाहाया बा दुखुआ बहुत
बहुत गिदिर आरोना गावनि न'आनोथ' मेन न' गैयाबा बहा थागोन बहा मागोन नङा होमबा आरो गथ'फोर दङ उन्दै उन्दै गथ'फोर दङ स्कुल थाङो कलेज थाङो बिसोराबो बिराद माने गाज्रि थासारि जानानै दङ मानो होनना बुङोबा दा नै अखानि सिजन जेनेबा अखा हागासिनो दा बहा थादों मा मादों एसे सरकारा जेनेबा एसे नायनांगौ आरोना जोंनि गिदिर गोलावफोरा आरो नोंथांमोनखौ खावलायो आङो सारमोनखौ जे नोंथांमोना जिहेतु जोंनि बर'निनो मानसि हिसाबै जाथिखौ बाद होनानैबाबो मानसि हिसाबै खेबसे नायहैबानो जाबाय आरो मदद खालामना होबानो जाबाय बिथांमोना जिहेतु गोदोनिफ्रायनो बेवहाय थाबोगासिनो बिथांमोननि थानाय राहाखौ खालामहैबानो जाबाय दा सोरबा थाइसे थाइनै हैनायजों बा सोरबा माबानायजों जेबो जानाय नङा बेखौहाय बिथांमोना जिहेतु गावसोर गैजायाबाबो बिथांमोना हाजिरा मावनानैबाबो जागासिनोमोन बा माबा मोनसे खालामनाबाबो जागासिनोमोन खिन्थु बिथांमोना जुदि हायानो गैयाबा बा न'आनो गैयाबा बिथांमोनाथ' सोरबा थाइसे थाइनै हैनाय बा जों थाइसे थाइनै हैनायजोंथ' जेबो जानाय नङा बेखायनो आङो थोंजोङै जोंनि सरकारखौनो खावलायो जे नोंथांमोना बिथांमोननो जानायखौ जगार होआबाबो बिथांमोननि थानायखौ बा जिहेतु हाखौ बा न'खौ थानो थाखाय एसे राहा होबानो जाबाय आं बेखौनो खावलायो सार नोंथांमोननिसिम जे हाखौ नोंथांमोना जा प्रब्लेम सोलिनानै न'फोरखौ सिफायनाय जादों बे प्रब्लेमफोरखौहाय सल्भ खालामना होबानो जाबाय जा हायो आरो हाखागोन नोंथांमोनहानोथ' हाखागोन नालाय आरो जोंफोरथ' मा हानो जोंथ' जेबो खालामनो हानाय नङा जोंथ' बोथिसे जानायनि फैसाखौ होनो हागोन खिन्थु जोंथ' सानफ्रोमबो बे बोथिसे जानायजोंल' मानसिया थांनानै थायाथ' न'आबोथ' थानांगोन हायाबो थानांगोन स' बेखायनो बे खामानिखौ जोंनि सरकारानो मावनो हागोन स' सरकारनिसिम आंनि खर' गंग्लायनानै आर'ज गाबनाय थायो जे नोंथांमोना जोंनि जिहेतु बर' हारिनिनो सुबुंफोरा एसेबां प्रब्लेमाव गोलैना दङ न' सिफाय जाबाय हा गैजाया जानानै दङ स' बेफोरखौ नायबानो जाबाय सारमोना हागोन आरो बिथांमोनखौ जेनेबा जानायनि लोंनायनि नोंथांमोना फैसा हरनो हायाब्लाबो नोंथांमोना जास्ट बिथांमोननि हा आरो लोगोसे न' बे थानायनि सुबिदाखौ खालामना हो बिथांमोना मालाय हाजिरा मावनानै जेरैबायदि सिगाङाव जादोंमोन बा माबा मोनसे मावनानै जादोंमोन थिग बेबायदिनो मावनानै जागोन नोंथांमोना खालि बिथांमोननि थानाय जायगा बा बिथांमोननि हा बेखौहाय थि खालामना होबानो जाबाय आरो बिथांमोनाथ' जोंनि बर' हारिनिनो मानसि बिथांमोनाथ' गुबुन हारिनि मानसि नङा आरो बिथांमोनाथ' बांलादेशि नङा गोबां बांलादेशिफोरा जोंनि जायगायावहाय मा होनो गाग्लोबनानै थाफैजोब्बाय बिथांमोना होखारनो हाया खिन्थु जोंनि बर' मानसि जोंनि आंगो मानसि जोंनि आसामनि मानसि बा जोंनि बड'लेण्डनि मानसिफोरखौनो बिथांमोना बेफोरबायदि असान्ति खालामगासिनो आरो बेयावहाय सोरहा दाय जागोन सरकारा ना सोरहा जेनेबा बिसोरथ' गुबुन जायगानि मानसि नङा जोंनिनो जायगानि मानसि आसामनिनो मानसि जेनेबा बड'लेण्ड होनबाथ' गोरोन्थियानो जागोन दाथ' बड'लेण्डबो मोनखायाखै बिनि सायाव बिथांमोनाथ' बर' मानसियाथ' आसामनिनोखा बर' बांलादेशिथ' नङा स' बिथांमोनखौ होखारनायनि जाहोना मा आं बेखौनो हमना मोनासै आरो एटलिस्ट आं निउसाव नायदोंमोन बिथांमोनालायनो गावनि थिं बा गावनि गाननाय जोमनाय बा गावनि उन्दुनाय बिसना बेफोरखौबो बोखारनो थाखाय चान्स होआखै आरो सानसे सिगां पुलिसा फैखादोंमोननो बेवहायबो बिथांमोना बुंदोंमोननो जे सोंदोंमोन जेनेबा माबा मोनसे खालामगोन नामा माबा मोनसे डिसिसन लादों नामा न'फोर सिफायनायनि मानायनि बेबायदि सोंसेयावबो बिथांमोना जेबो रिप्लाइ होआखै बा बिथांमोना गुबुन खोथाखौसो बुंदोंमोन जे नालानि माबानि ना मा बिदिसो नुदोंमोन आङो निउसावहाय स' बिथांमोना एटलिस्ट खेबसे खबर होनाया मोजांमोन आरोना बिथांमोनाथ' बांलादेशि नङा जे बिथांमोनखौ एसेबांखिनि हाराहास्ति होनो आरो दाथ' नै इमान रेइनि सिजन न' अखा हागासिनो नन स्टप अखा हागासिनो जेरावहाय दैबाना जाया जोंनि उदालगुरियावनो जि दैबाना जागासिनो अब्ला बिथांमोना बहा थागोन बहा मागोन बेस्रा आं बिराद साननानै दुखु मोनदों आरोना बहुत माने बोरैबा इमान अखा बोथोराव बेस्रा गथ'फोरखौ लायनो बेलेगनि न'आवसो दोनलायलायदों आरो बेस्रा अखा बोथोरखायनो गथ'फोरखौ गुबुन न'आवसो दोननो गोसो गैयाबाबो बेस्रा गाबलायलायनानै बुंदोंनो लाखिनानै बिराद अन्थाव मोनदों आरो बेखायनो बेफोरबायदि आरो न'खौ सिफायनोबाबो एसेबां जुदि आर्जेन्ट खामानि नङामोनब्ला सरकारनि हाबाब्लो जेनेबा बिथांमोनखौ नटिस होनांगौमोन आरो बिथांमोनखौ दा मा होनो अखा बोथोराव बेफोरबायदि खालामालासिनो जेनेबा जेब्ला अखा गानानै जेब्ला माबा जागोन बे टाइमाव नोंथांमोना गावबा गाव सुबिदा लानानै थांबानो जाबाय होननानै नटिस मोनसेखौ होजागौमोन आरो माने मानसि हिसाबै जेनेबा जुदि अननाय दंमोनब्ला खिन्थु बेखिनिखौबो खामासै बिराद दुखु मोनदों स' नोंथांमोना सारमोना जेसेबां थाब हायो बिथांमोननि थानाय सुबिदाखौ खालामना होबानो जाबाय आंनिफ्राय बेनो खावलायनाय आरो
सानसे ब्लग लाबोआबानो बोरैबा मोनो आरोना बेखायनो दा एसे आराम मोनबाय नालाय गगा मोननानै माथोआबोथ' नोंथांमोना दाख्लैनि भिडिअखौ नायदोंबा मिथिदों जानो हागौ मोनालिनिफ्राय मा लाबोखो होननाय टाइटेलनि भिडिअआ बेयावहाय आंनि माथोआ एकदम चेन्जमोन बाट दा एसे मोजाङाव फैबाय खोमा नोंथांमोना खिथाहरलाय माथोआ दाख्लैनिफ्राय चेन्ज जाबायना ओमफ्राय दायो जोङो डिनारखौ रेडि खालामनो थांगासिनो रावबो गैया नालाय नानिजों आंजोंल' देग्लायाबो न'आव थांदो अनजनायाबो गैया नै नानिजों आंजों दङ दायो संनोसै माबा माबि गैया हिनजाव मानसिनियालाय आरो बेनोसै मावलायदो जालायदो सुलायदो थालायदो होनदो बेखौनो मावदो जादो उदैनि थाखायनो भात केरेला ओमफ्राय बिदिनो दङ लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे बारि जा ओइ लावखौ मादि हागोन फिसा फिसा जि गुसुथार लावा लावखौ दा माहा दङ दोनना लानानै हानसै स' नोंथांमोना मा ओंख्रि जादों दिनैयो ना सिंगिजों ओमफ्राय लाव ओमफ्राय भात केरेला माने नैबेखौ बुंदों आङो खांख्रिखला मानसिफ्रा खांख्रिखला होनना बुङो नामाथाय माहाबा गोलैबाय नामा खांख्रिखला फ्राय बेनोसै सिम्पोल आरो नोंथांमोना बिराद अनजनाखौ सोंहरगासिनो जे अनजनाया बहा थांखो होननानै अनजनाया हाबा जासिगोन नामा होनखो बिदि नङा नंनायालाय माने एसे माबा जादों आरोना एसे लोमजानाय जादों एसे माबा मोनसे जादों अपारेसन खालामनांगौ बेखायनो न'आव थांबाय बियो उपाय गैया दा गावनो मावनांदो गावनो जानांदो एक्चुअलि गावनि जानांगौखौ गावनो मावनांगौ दिसुन अब्लाबो मालाबा टाइम थोआ नालाय आरो देग्लायाबो कलेजाव थांनाङो थाबनो फुङावथ' बिराद सिखारनो बायो आङो उपाय गैया आरोना ओमफ्राय दा सासे लाबोनो नागिरबावदो जनायनि नायनोसै मा जायो माबायदि अनजनाया जोंहा बिराद गोथाव संना जाहोयोमोन जोंनो न' नानि बिराद जेसेबांखिनि आंनाव आलासि फैयो जोंनि रुमावहाय आंनि लोगोफोर जा गासैबो अनजनानि संनायनि माने दिवानि जाजोबो आरो गासैबो माने फाग्लि जाजोबो अनजनानि संनायखौ मोनजाबा बिराद गोथाव मोनो होननानै रानथें जाजोब्बाय होनदो गाइस नै जोंना नाया एवखांबाय ओमफ्राय नैबेखौ आं मिथिथारामोन ना सिंगिनि बिदैनो नै गुसुम आं खि होननासो सानदोंमोन माबा ना सिंगिनि बिदैसोनो ना सिंगि ना सिंगिब्रा ओइ देरगोन र' माला मोखांखौबा दानना जोबना थागोन बेखौ सुग्रोना लानो आं नों साइड जा नों एवग्रोबाय था मा होनबावनो जिबना हिनजाव मानसिनि जिबना बेनोसै जालायदो सुलायदो थालायदो संलायदो हौवाफोरनि जिबनासो आरामलै नालाय हिनजाव मानसिया संना होदो इखौनो आरामहै मोनजानाय हामा है दाखाय फारसेदो सुबा मोजां जायालै र' केमेराखौ दोनथ'नानै सुनोसै आं साफ सिखन हो गया धो लिया
नै दा साराया गुदुं जालायबाय नानि आपिया थागासिनो नादो लावदो संसिगोन ओमफ्राय बेखौ फ्राय खालामसिगोन जेबो गैया जों सानैल' नालाय आरामसे संना जानोसै आरो ओमफ्राय बेफोर आरो जि मैला जाबाय आरो भात केरेलाखौ आरो फ्रिजाव सोना लानोसै ओइ साला गेव आयै गाइखेर लथ'फा दोङो आंनिया जायाखैयानो बायनायनिफ्रायनो मा होनबावनो आइदै जिफोरालाय बोरोब्रा जिया बोरो जिलाय मारै दुगारनो ओंखामखौबो जाननानै होखाबाय मोनखासिगोन ओंखामाबो होनखासिगोन ओमफ्राय नादो लावदो गोदौगासिनो So guys, नै संखांबाय मोनखांबाय ओमफ्राय माखासे पार्सेल सफैदों आंहा ओमफ्राय दा नोंथांमोना आंखौ होनलायगोन इमानखिनि बुस्थु थानाबो पार्सेल बिहरबाय थायो बेबायदि नङा बेयो मोनसे स्पन्सरनिसो आरोना स्पन्सरशिपनि पार्सेल स' स्पन्सरशिप माने माखासे बुजिया जानो हागौ जे इउटुबारफोरा इउटुबनिफ्राय जेसेबांखिनि रां खामायो बेनिख्रुइ बांसिन माने ब्रेन्डजों कलाब बा स्पन्सरशिपावहाय बांसिन खामायो आरोना थिग बेफोरबायदिनो आंनाबो स्पन्सर फैदोंमोन नै प्लामनिफ्राय बडि मिस्ट फेस वास माबा माबि बेफोरबायदि स्पन्सर फैदोंमोन ओमफ्राय बे मोनसेयाबो बडि प्लामनि आरोना प्लाम ब्रेन्डनि ओमफ्राय बेवहायबो बडि लसन माबा माबि दङ ओमफ्राय मामा आर्थनिबो फैदोंमोन मामा आर्थनि एल'भेरा जेल माबा माबि ओमफ्राय बेयावबो बडि लसन पारफिउम माबा माबि दङ आरोना ओमफ्राय बिथिंहाय दंफैयो PSAनिबो फैदोंमोन बेयो कलाबमोन आरोना PSAना ओमफ्राय PSAनि आइ शेड' फैदोंमोन बिराद मोजां बेयो बिराद मोजां ओमफ्राय बेनो आरोना इउटुबार जाबा बेनो लाब जे इउटुबनिफ्राय जा थाइसे थाइनै खामायो बेनिख्रुइ बांसिन माने ब्रेन्डजों जुदि कलाब बा ब्रेन्डजों स्पन्सरशिप बेफोरबायदि खालामो ब्रेन्डआ स्पन्सर खालामनायावहाय जेनेबा फैसा बांसिन मोनो आरोना स' बेनो लाब माल बुस्थुबो मोनो फैसाबो मोनो आराम आरोना स' इउटुबार जाबा बेनो मोनसे प्लास पइन्टआ ओमफ्राय आं नोंथांमोननो दायो दिन्थिनोसै आंनि आइ शेड'खौहाय स' बिदिनो सिगाङावहाय जिमानखिनि भिडिअ बानायो नोंथांमोना सानो जे आंखौ बायनानै लायो मायो बेबायदि होननानै खिन्थु माखासेया आंनि जि बायजोबनाय जाया आरोना बेफोरो स्पन्सरशिपावसो मोननाय जायो स' दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो खिन्थाबाय खिन्थु सिगांनि भिडिअफोराव खिन्थानो हायामोन मानो होनोबा बेवहाय टेग लागायनाय थायोमोन ना पेड पार्टनारशिप स' बेवहाय बोरैथो बुंनो नङा होमबा स' बेयो जाहैबाय आइ शेड' प्राइमार ओमफ्राय आइ शेड' स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय